Hey guys, good morning. Welcome back to the channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरबाय. So दिनै नै जों माने बिराद गोबावनि उनाव शुटिं खालामनो फैलायबाय. माने अखा दैबानानि थाखाय माने शुटिं खालामनो हायाखैमोन नालाय. So दिनै फाइनाली शुटिंआव फैबाय जों खालामनो होननानै. ओमफ्राय दा आं दङ दाब्लिमोननाव. दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम. नोंथांमोना गासिखौबो शेयार खालामगोन behind the scenes-फोरखौ. So थ'दो बिदिब्ला दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. Let's go. बिसोरलाय बोरै समावनो बिदि रिल्स बानायनोलाय आंलाय माथो समखौनो मोना ओंखाम ओंख्रि संनानै दिनै थाङो ना बिदि दे रेखा दे एक्सन बिसोरलाय बोरै बिदि सम मोनो रिल्स बानायनो थांलाय आंलाय माथो ओंखाम ओंख्रि संनानै टाइमखौनो मोना दे एक्सन साननाय थाबाय माबायदिमोनथाय गोसोआव फैबाय बादल बरसा बिजुली साबोन का पानी जाबाय होखायसै आं बादल बरसा बिजुली साबोन का पानी होखायसै जाखाबाय गानखौ बाय मानसिया दे एक्सन मानसि दंना गैयाहाय मानसियालाय मानसि है मानसिया गैया नामाथाय गाबज्रि थाहा सम गैया आंहा माथो खालामोमोन थाबायलाय So लोगोफोर दाब्लिनिया जोब्बाय एसे ओमफ्राय दाब्लिजों आंजों दा दङ शर्ट मोनसे बैयाव ना गुरनाय दाब्लिना स' नोंथांमोना नायलांबाय थादो स' लोगोफोर नैया जोंना दुब्लियाव मोनफैबाय ओमफ्राय बेयावनो दं जोंना सिना दिनै ओमफ्राय दायो दा मा होनो बाम्बुलाजों दाम्फेजों बै दलङाव दुगैगोन ओमफ्राय दाब्लिया बिसोरखौ माने बुनो फैगोन आरो ना गुरनो फैनायावनो दाब्लिया नुगोन बिसोरखौ दाम्फे आरो बाम्बुलाखौ ओमफ्राय दिनै गरम बोथोरालाय नाथाय सान्दुं गैया आरो जेनेबा सान्दुं खम थेवबो एसे गरम नांदो स' दिनै शुटिंआ बेयावनोसै जोंना दुब्लियावनो दे एक्सन गैला लांदो देना ले एक्सन एक्सन गुर रोले देना बे थांबाय ना दे एक्सन मोजांसो मोनगोन आङो सोरबा आखौ मोजां लांबाथाय एक्सन दे एक्सन ओइ साम' नों जेबो खालामनाङा खालि मबाइलखौल' हमना होबाय था आं मोसाबाय थागोन मोजां हमहाय साम' दे आङो जाबाय दे हमथादो जाबाय दे जेबो नङा बुरि मानसिफ्रानो रिल्स बानायो हा बुरि मानसिफोरा बुरि मानसिफ्रानो रिल्स बानायो स' लोगोफोर साम' दाब्लि जोब्बाय सिना एबार दाम्फेजों बाम्बुलाजों दङ बैयाव दैमायाव दुगैनाय दैमा माने दैमा नङा बियो एसे दंग' टाइपनिसो बेयावनो दुगैगोन आरो बिराद मेंखाबाय लोगोफोर खारनानै बिराद सान्दुं जाबाय दा जोङो थांसै दाब्लिमोननाव ड्रेस चेन्ज खालामनोसै ओमफ्राय एसे रेस्ट लानोसै आरो फैफिननांगोन जों बेहाय बेखायनो लोगोफोरनिया आंखौ खानाय खानादो बाम्बुला बानायदों दाम्फेया हरै देलायगासिनो दाम्फे जागासिनो दाब्लिया आइदि जा गोसा बोनाखौ खानाय स' लोगोफोर जोंनिया फैलायबाय शुटिंआव दहायनि लकेसनावनो फैलायबाय ओमफ्राय दा जोंना बाम्बुला आरो
दाफोरनि शट दङ नायदो जा सान्दुं लोगोफोर सान्दुंथार बिराद Mặt nó flin lỏng. Anh khỏe cơ mà chị buồn. Anh đi vào đây. Vào đây. Ang kabay ko naman lunghok ka ng iyo. Ang gam sa kanya. Bok kabay ko. Ang gam sa kabukwa ko ge. So लोगोफोर शुटिंगा जोब्बाय जोंनिया दिनै माने दैमायावनो दुगैबाय आरो जोंहा एकदम लेथ्रा दैमायावनो ओमफ्राय जोंखो नैया दिनै बै हमदो ब्रादारा अनसु बोरै नांदो दिनै जोंदो फैनानै शुटिंआव बरिया जोबोद मोजां मोनदों केमेराबो हमनो मोननानै ओमफ्राय मा होनना बुङो बिराद इन्टारेस्ट नांदो ना इन्टारेस्ट मोजां मोनदों औ जा इन्टारेस्ट नांखायो जोंनि शुटिंआव फैब्ला माने बिराद मिनिथावना जाखायो आरो आं मिनिनो ओंखारा ओमफ्रायसो दानि हालाला शुटिं लाङोना स' जोंना ओंखाम फैखाबायलै लोगोफोर ओंखामखौनो जायाखै लोगोफोर दा थांनानैसो जाहैनोसै बेलासिलायबाय 5ता बाजिबाय स' लोगोफोर शुटिंआथ' जोब्बाय ओमफ्राय दा दसे थांसै जोङो गामबुलाजों बुदलाया मेंसोबाय आंखौ जा बोलोगोराखा फिमसो नङा माथो आं बोलोगोरा नङा दाब्लियासो जा फिमखा आं फिम गलाया स' लोगोफोर शुटिंआथ' जोब्बाय ओमफ्राय दा न'आव थांसै आरो मोजां साफा दुगैनोसै न'आव थांनानै जा लेथ्रा दैमायावनो माने दैमा नङा एक्चुवेलि दंग फिसासो बेयावनो जों दुगैबाय आरो स' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै सोरबाफोर जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम ओमफ्राय सोरबाफोर जुदि गोदानबा चेनेलाव प्लिज डु साबस्क्राइब माय चेनेल थ' बिदिब्ला टाटा बाबाय लाभ इउ अल लोगोफोर एनार्जि गैला मासा ओंखारला मेंनानैनो